So hello guys, welcome back again. आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाफिनलायबाय। माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना दैमायाव दुगैया बिराद गोबाव जाबायमोन जों दा दैमायाव दुगैनो थांखादों आरोना। प्राय बोसोरसेयानो जाबाय आरोना जेब्ला हाबा फास जाजेनदोंमोन अब्लासो दैमायाव माने दुगैनो मोन्दोंमोन आरोना आंनि वाइफआ माने ओमफ्राय दिनै इखौ लाफिनबाय आरोना खेबसे ओमफ्राय न'आव बिराद गोजां नालाय ओमफ्राय ओरैनो थाबाय थानाय जायो टाइम पासनो बेनि थाखायनो दैमायाव दुगैनोसै होननानै दिनैखौ लिंनानै लाना फैदो आरोना आङो। सानाबो गोलाव माने दंबावो आरोना 3तासो जाबाय टाइमा ओमफ्राय बेफोरबायदियाव समावसो आरामनो दुगैनानै जेनेबा थानो थाखाय मोजां मोनो आरोना बेनिखायनो एसे मोना दुगैनो मोजां जागोन खोमा होननानै लिंना लाना फैदो आरोना आं इखौ थुखैयो आरोना दैमायाव मानो होनबाथाय दा बेफोरबायदि देहायाव माने दैमाफोराव थुखैनो बारा आं गोसो जालाङा आरोना ओमफ्राय आं दुगैगोन आमेन एकदमबारे फिसाथार जाबाय आरो आं इखौ लाफानो गोसो गैयामोन ओमफ्राय गावनो जबरदस्ति बुंबायना आंबो थांफागोन होननायखाय लानानै फैबाय आरो एसे बेरायहैयाबो गोबाव जाबाय नालाय ओंखायनो एसे बेरायथोंसै होननानै लानानै फैदो आरो इखौ गय बागान खालामनो नागिरदों मैगं सेगं माबा माबि खेथि खालामनो नागिरदों आरो जाय आंनि कभार भिडिअ नायाखै दा थांनानै नायथों आरोना कभार मिउजिक जास्ट रिल्स हिसाबै बानायदो आरोना रिल्स बायदिनो बानायदो कभार मेथाइआ मा मिन्थिगो एक तु हि हे थांनानै नायबानो जाबाय आरोना बर' भार्जन खोनानानै मोजां मोनगोन आरोना नोंथांमोना ना मा होनो मिथा नोंनि चेनेलावनो नोंनि चेनेलाव दा लाजियो नोंथांमोना थाबनो सापर्ट खालामबासो इयो भिडिअ गावनि फेस रिभिल खालामनानै खालामगोन आरोना थाबनो सापर्ट खालामनानै 1K खालामनो नागिरदों आरोना थांनानै सेकेन्ड चेनेलावबो दैमायाबो रानबाय खोमा आंबो फैया बिराद गोबाव जाबायना नोंथांमोना नुखादों खोमा आंनि आगोलनि भिडिअआव दैज्लाङाव माबोरै दै जायो नैफोर माने सब दैयानो जाजोबखायो आरोना दा मेसें नालाय दा दैया गैथ'आ आरो पुरा रानजोब्बाय आरोना ओमफ्राय दै रान माने डेन्जार रानलांखायो माने डाइरेक्ट दैयानो थबथिंसो थाखाया माने दैमायाव बेफोरबायदि आरो साननैसो दंबावो होमबाना दैया सब रानजोबसिगोन आरो बैग्रि फिथाइ जेब्ला थायखांजोबो मोनजोबो अब्ला ओइथिं थांसै दानबा दुगैनो नों दुगैना दुगैया मानो दुगैनो बुजागोन नों आंदो दुगैनो आं इखो दैबो दांनो होआ माने दा दैमानि दै सामथायबागोन दख'नाया एसे थिखोनानै लाबानो जाबाय बारा गोजौ थिखोना हाखौ होमबाबो सामथाय गोजानो सामथायफोरा रानजोब्बाय आरोना फिथाइ बारा थाया दा बायदियाव दैज्लाङावसो बिराद फिथाइ थायो जार्मुनिया बिराद जायो आरो जार्मुनिखौ बुंनो नांला जार्मुनिना मा होनो बांलिवा नोंसोरनिथिं बांलिवा होनोबा जोंनिथिं जार्मुनि होनो गावबा गाव नाम मोनसे थायो नालाय ना उदालगुरि साइडथिं बेलेग होनो क'क्राझार साइडथिं बेलेग ओमफ्राय आरो जोंनि साइडथिं बेलेग सबबो माने बेलेग बेलेग नाम होनो आरोना दैया बिराद गोदोरमोन दै लोगोफोर माने बेखौ हानानै लांबाय आरोना कार हानानै हा सिंबो जावफुदोंमोन आरो बेखौ दैमाया मोनबाय गोथां गोथां नुलायदों माथो जोमैनि माबादो दैमाखौ रानजोब्बायानो आरोना फ्राय दानाबा गरानि जिं जिं थांनांसिगोन आरोना लामाया आवगोलैखिनिसोमोन ओमफ्राय दानाबा नै फैयै फैयै इथिं जाबाय आरो ओमफ्राय गोलैनांगौबाथाय गोलैगोन दै मोजां थाबाय दै लोरदा मा होनदों बोग्रि जानो दालाय बाव बोग्रि मोनलाबायनो बोग्रि पाहाराव हाजोआव मोनबाय बारु मोननाया जोंनाव दा मोनथ'वाखै मोजां ओंखारदों बे जायगाया बिराद मोजां आरोना पिकनिक जानो नै नोंसोर मबाइलखायसो बारा मोजां नुवाखै खोमा आरोना खिन्थु नै रियेलावबो बिराद साफा आरोना मोनायाव जिरायनानै थानो आरोना जों आगोलैयानो जिरायना थाफैयोमोन आरोना इयानो ओमफ्राय बियेर सेरबो लोंफैयोमोन जों आरामसे लोगोफोरजों जिरायनानै पेपसि माजा बियेराथ' कमनसो आरोना बयबो लोंखायो नालाय बेखौ आं लोङा होननानै बुङा लोङो नालाय लोङो आगोल लोङोमोन आरोना ओमफ्राय दा साननैसो गारथ'नाय जाबाय आरो मानो होनबाथाय बारा ड्रिंक खालामनायाबो मोजां नङा नालाय ना ओमफ्राय बिदिनो साइस्थ'फोरबो गाज्रि जायो जाय आंनि थाखाय गाज्रि बेफोरखौ बारा लाया मानोना आं जायखौ गाज्रि होनना सानो आजिखालि लाला माने बेफोरखौ होमबाबो सिकरखौ जायो आरो दाबो जागासिनो लोगोफोर मोनफैबाय दुगैनायनि जायगाया बेनो आरोना आरामनो इयानो दुगैना लानोसै सायाबो नांबाय माथो गोजांगोन खोमा गोजांसिगोन बायदि मोनदोंलै मैथा दुगैला खोमा दुगैनांगोन दुगैनो बाबाय माथो लोगोफोर आं माने दैमायाव हिन्जावखौ मानि थाखाय दुगैनो होनबाथाय नै बेफोरनि थाखायनो आरोना नै बेखौ मैया दाखालिल'सो फुजा होफैदोंमोन खोमा नै फैसा थाइसे बेखौ दा मटन जानो लांनांगोन आरोना मटन जानो लांनो खोमा ना फैसा बेखौ थाइसेखौ आं बेफोरबायदि फुजा दैमायाव होफैनायनि थाखायनो माने हिन्जावफोरखौ दैमाफोराव दुगैजानो बायो आरोना आंबो दुगैनो बोरैबा मोनो होमबाबो आं बेफोरखौ फोथाया नालाय ना आं जेबो साना नाथाय हिन्जावा जोबोद फोथायो बेफोरबायदिनि थाखायनो आं माने दैमायाव थुखैनो बायो आरोना हिन्जावखौ माने थुखैनो माने आंथ' थुखैया दुगैहोजानो बायो माने आं दुगैजानो बायो माने नोंथ' दुगैखाया दाना आं दुगैनोसै खोमा बाज्रुमलाबायनोसै ना फै नोङो फट' साफायनो फै साफायनो फै एथा दे मोजां था दुगैनायनि सिगां एसे एक्सारसाइस खालाम लानाय आरो नङाबा गोजांगोन बायदि मोनदों आङो एक्सारसाइस खालामनो ना मोजां लोगोफोर दाना एक्सारसाइस खालामसै हागोन ना नाथाय
Hala ya hala. Ya. Ayo hala li. Ya. Wah. खनसे खालामनायाव मेंबाय आरोना लोगोफोर मा बुंनो आरो बोराय देहायजों खामानि मावबाय थायो नालाय बारा एक्सारसाइस खालामनाय जाला आगोलनि बायदि बेनि थाखायनो बिराद मेङो नङाबा इनिफ्राय उल्टा खननैसो बारगौमोन आं सायावनो खनथामसो गिदिङोमोन ओइ डार्लिं सना बिरलांबाय आंनि गोसोआ दुगैनोसै ना सना गोजां माथो नोंबो दुगैदो रिल्सथ' बिराद बानायखांबाय रिल्स भिडिअ बानायदोंमोन एकदमबारे रिल्स ना सिख्ला मानसिफ्रा हिन्जाव मानसिफ्रा बिराद रिल्स मोजां मोनोयै दुगैनो गोजांलांबायसो माथोलै दैखौ नायनानैनो खारनोसै नामालै दैयाव जुब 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 होनजासे खारबासो माने एसे गरम खालामना दुगैनासो मोनदों दा नोंबा बाल्टिंखौ लानोसै दुगैनोसै याय अ इखिनियाव गोथौ जाबायना बा गोलैबावासो माने बाल्टिंआ ओइ बाल्टिंआव बहादो आयै दै गुसुथारलै दुगैला खोमा इनि बायदि दुगैनानै खारथिंबायसो इना दा एसेसो गरम जाबाय मेङाखै मानो मोजां मोनदों नामा मेंनो रोङा पुलिस जागोन नामा आङो पुलिस जानाय खोथादोंना मेंनो रोङा नामा आयै बारनाय जादोंमोन बारनायाखै दैखौ नुना गिदिर ओइ मा जागालै दुगैनाया गोजांबाय मामि गिदो नामा थाबनो दुगैदोसो नङाबा गोजांसिगोनसो आइ गंगा हे बेहा गुसुखा मोजाङै हुदो मोदोमफोरा मैला खारजासे हुखा जिमान दुगैबाबो गोसोमान थाबाय थाखायो आं नों बाराखौनो दुगैया नालाय ओंखायनो गोसोमानो थाबाय थायो आरो साफानो मोदोमफोरा मैला खारजासे हुखा माने दुगैनो फैनायानो माने इना थाव लाबोफालायलायदों नै थाव मोनसे लाबोफादो आरोना आथिङा माने उल्टा खालामनानै मोखां लाखिनोसैब्रा नै दुगैनो थाव लादों होननानै मा नायबाय थादो गामजोत साफा नुबाय दासो साफा खालामदों आंलाय गामसा नांगोन इनो गामसा सरगानानत ओइ नै बिराद खुलिखा आङो संनो हाखायो इमान थाब दुगैनाया थाब दुगैयाबा गोबाव दुगैनांगोन नामा बेसे मैलायानो खारजोबथारासै मा ओइ जाङियाबो गोलैबायसै सुबिन जल्दी सुबिन या दै लाफादनांनै सुबिनबाय नै हायाव गोग्लैनायखौ मा बुस्थु इलाय दै जिलाबावसो माबा दुगैनायखौनो मैला खाराखैसै नुबाय मानसियानो गोसोमखाबा साफाखौनो दुगैयाखै खोमा इयो साफा दुगैया थायो सिंसा हुजोब्बाय आङो इनि इयो थाव फुननो थाखायनो माने मोदोमखौ हुगारबाय आरो ना मा खानाय गौदो खेला बिराद खानाय गौर जादों माने एक्स नोंखौ गोसोखांदो रागा जोंबाय नै रागा जोंबाय दुगैबाय थाव साव फोननानै लाखांबाय ओमफ्राय गस्ला गिखौनो गानफिनबाय आरो ना मानो होनबाथाय गस्ला माने लाबफानो बावगारबाय आरो ना गामसाखौ लाबबाय ओमफ्राय गस्लाखौ लाबफादिया आरो ना ओमफ्राय सानाबो नै हाबसिगोन थ' एसे गोजौमोन आरो ना ओइ स्निमोन दहाय ओमफ्राय दा एसे हाबसिगोन आरो ना गस्ला लाबफानो माने बेफोरबायदि माने गस्ला गानखाना गानबाथाय माने दुगैखांनायनि उनाव बोरैबा मोनबाय थायो माने आथा आथा गोलोमदै मोननाय बायदि मोनबाय थायो अ दुस आंसथ' सामथायगोन नोङो फुबाय थालाय न'आव दा ओरैनो थांनायावबो हाबलांखागोन इयो लानो सुखु गैया आङो नङाबा लानानै थांगौमोन आं न'आव नोङो सामथायखौ लानो होदो नामा नोंना दख'ना हाबना थाखाबाय न'आव बख'यबानो जाबायथ' लादो नै
सिफोरा बेयो दोङो साबोनफोराबो लाजोबदो सबथ' थांसै मान दिस जाबाय फै बनफोरा इफोराव मेरला दङ आरो ना नाथाय बेफोर बनखौ सिननो हानाया पसिबोल नंखाया इम्पसिबोलखा माने धेर बन दङ लांफैबाथाय खाथियावनो माने मा थाबायनाया थाबायथारदो हे नोंखौनो लाना नुबाय आं सिमा बावगारबायलां नों आंनि जानो गोनां बाबुनि बिमा नों आंनि जानो गोनां रानि बिमा ग्रोम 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 रायजो जालांगोन सानैबो गोजोनै नोंखौनो आं जुलि लाबाय गावदां होननानै ओमफ्राय उनावसो मिथिबाय बिराद रांखिनि होननानै मा न'आव फुनो हागोन ना ओमफ्राय बुंगासिनो माथो ओइ सना थरागाजों नांला नोङो मासे हाइटुटु नों आङो लम्बुखा ना मा होनो सना दारदिंनि नारनांगौ नामा नारलाथ' बिराद रागा जोंसोबाय आरोना इयो आंखौ एकदमबारे लाबोफानानै एकदमबारे सानथाइसो बाहोजोब्बाय होननानै ओमफ्राय बे मानसिया मा जादों आंना खोमायाव दैया हाबना थाबोबाय माने नै खोनादों खोमा नै पिं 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 खोनायोब्रा नै आं खोनागासिनो ना नै खोमायाव दै हाबजोब्बाय खोमा पिं पिं होनगासिनो माने न'आव थांनानै आंखौ दै लुइफिननानै लानांसिगोन आरोना खोमायाव ओरै लुनानै ओरै खालामनानै गरम खालामनानै ओरै गारनानै नै दै बारल'बाबो खाराखै माने पें पें लंबाय थायो फाग्लासो हाला हाला मोनबाय जाहैबाय मेंजोबबाय जाहैबाय फै मोनहैखासिगोन न'खौ स' फाइनेलि लोगोफोर नै न'आव दा मोनफैबाय आरोना मानोबा भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला बेसिमावनो दोनसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दा बावगार आरोना बाय बाय आरो सेकेन्ड चेनेलाव थांनानै चेक खालामनो थाखाय दा बाव भिडिअखौ